morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बर' बिजोंनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनो दाबि खालामनानै एबसुआ 3 घन्टा धरना खालामदों। बर' बिजोंनि सोलोंथाइनि बिथिङाव गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय जेंनाफोरखौ थाबैनो बोस्रांनांगौनि दाबिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्ला कमिटिया मैया 8 जानुवारियाव उदालगुरि नोगोराव थानाय बिष्णुराग कृष्ण संघनि गेलेग्रा फोथाराव 3 घन्टा धरना होदों। बे हाबाफारिनि गेजेरजों फरायसा आफादा आसाम जुडिसियेल सार्भिस आनजादाव बर' रावखौ सोसननांगौ, मिरु फोरोंगिरि रोंगौथि आनजाद (CTET) आव बर' रावखौ गिबि राव महरै सोफानांगोन, बर' बिजोंनि थाखाय गं 35 गोदान मडेल गोजौ फरायसालि गायसननांगौ, 101 बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ गोजौसिन गेजेर फरायसालियाव फोजौनांगौ आरो बै फरायसालिफोरनि थाखाय फोरोंगिरि थिसननायखौ थि खालामनांगौ। बर' बिजोंनि फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय आरो थाबथानानै थानाय मासिफोरखौ थाबैनो आबुं खालामनो दाबि दैखांदों। बे सोमावसारनायाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादगिरि दिपेन बर'आ सोरखारखौ थाबैनो दाबिखौ सुफुंनो खावलायदों आरो गिबि मन्थ्रिनि आखाइ होनो खावलायो। खौरां बिजोंनि सिगाङाव एबसुनि मिरु आफादगिरिया बुङो दि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै हादोरसानि जिल्ला गाहाय मावख'आव 3 घन्टा धरना होदों। बेनि गुबै आयदाया गिदिर बिजोङाव सोलोंथाइनि गुनखौ जौगाहोनाय। बिजोंजों फरायसाफोरा आसाम न्यायारि आनजादाव बर' बिजोंजों सोफादेरनायनिफ्राय जानगाराव थानांदों। बेयो फारागथि गोनां। बिथाङा बुंदोंमोन दि CTET आव गिदिर बिजोंखौ लाफानांगौ जिहेतु आसाम सोरखारा टेट आनजादखौ फिन खुंफिना। बेनिखायनो बर' बिजोंनि फरायसाफोरा बर' बिजोंजों सोफादेरनाया गोनांथार जाहाथे बिसोरो CTET आनजादाव उथ्रिनो हायो। नङाब्ला फैबाय थानाय समाव गिदिर बिजोंनि फरायसालिफोरा बन्द जानो हागौ। बेबादिनो फरायसालिमाफोरनि रायजोआरि खालामनायनि आयदाया मोन 10 फरायसालिमाफोरसिमल' थाबथानानै दंमोन। गुबुन गुबुन जुनियर फरायसालिफोरखौ ओनसोलारि खालामनांगौमोन नाथाय दासिमबो जाफुङाखै। 101 जौसिन गेजेरारि मासिफोरखौ खुलिनांगौमोन आरो गं 35 मडेल फरायसालिफोर गायसननांगौमोन नाथाय दासिमबो जानो हायाखै। फरायसालिनि सोलोंथाइ बिफानाव मावख'गिरिफोरनि थिसनथाय, बिजाब बिफानाव मावख'गिरिफोर थिसननायजोंबो माखासे जेंनाफोर दं। सोरखारा बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो गावनि समायखिराफोरखौ फालियाखै। थांनाय बोसोरफोराव जेंनाफोरा मोनसे जेंना जानानै थालांदों। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि जों दिनै धरनायाव जिरायनांदोंमोन। गिबि मन्थ्रिया बेफोर आयदाफोराव गावनि आखाइ होनो दाबि खालामदोंमोन आरो फैगौ 3-4 दाननि गेजेराव जेंनाफोरखौ सुस्रांनो दाबि खालामदोंमोन। जुदि बेफोरबादि जेंनाफोरखौ सुस्रांनाय जाया, अब्ला बेयो फैबाय थानाय समाव मोनसे गोख्रों सुबुंखान्थियारि सोमावसारनायनि हुमखि होयो। बे हाबाफारियाव गोबां मुंदांखा सुबुंफोरजों लोगोसे मिरु आरो जिल्ला एबसुनि माखासे गोजौ थाखोनि एबसुनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङावनो दङ चिराङाव हाग्रानि मोसौनि गाग्लोबनायाव 2 सुबुंनि जोखोम। मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय मासे हाग्रानि मोसौआ खारलांदोंमोन आरो बिजनी आफादिपारायाव हर गेजेराव थागिरिफोरखौ गाग्लोबदोंमोन होनना खौरां बिजोङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों, जेराव सासे आइजोजों लोगोसे 2 सुबुङा जोखोम जादोंमोन। रिपर्टनि बादियैब्ला जोखोम जानाय सुबुंफोरखौ आफादिपारानि थागिरि पुर्णिमा रय आरो फावरागुरिनि दासपारानि महर आली होनना सिनायथि होदों। पुर्णिमा रयखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। फोथायनाय जायोदि बे जुनारा मानास हायुङारि पार्कनि भारत-भुटान सिमा ओनसोलनिफ्राय खारलांदोंमोन, आफादिपारा आरो फावरागुरि ओनसोलाव हाबहैदोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरा गिखांनाय सोमजिहोदोंमोन। हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा आरो पुलिसजों लोगोसे बिबानगिरिफोरा आथिखालाव जायगायाव दं, हाग्रानि मोसौखौ होखारहरनो आरो थागिरिफोरनि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं। खौराङावनो दङ चिराङाव उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 2खौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। चिरां जिल्ला सत्र बिजिरगिरि बिजिरसालिया सासे 17 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ हानजा जिनाहारि खालामनायनि दायाव 2 सुबुंखौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों।
बे जाथाया मार्च 2023 मायथाइयाव सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय गुरुभाषा पुलिस आउटपस्ट ओनसोलाव जादोंमोन। सानै दायनिगिरिफोर जायनि सिनायथिखौ रतन किस्कु आरो थमास किस्कु होनना मिथिनाय जादों, बिथांमोनखौ आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि गेजेराव दायनिगिरि हमनाय जादोंमोन। बिजिरसालिया पक्स' आयेननि सिङाव 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदोंमोन आरो सानै दायनिगिरिफोरखौ 50,000 रांनि जुरिमाना फोनांदोंमोन। बिजिरसालिया फोसावदोंमोन दि जुरिमाना होनो हायाब्ला आरोबाव 2 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।